नैबे पुरुना थिथागुरि जायखौ जों थुरिबारि होननानै मिथियो, बे जायगायाव गोबां बैसोगोरा आबै आबौमोन दङ। दा आं मोनसे थांखि लानानै खामानि मावबाय थादों, जिहेथु बैसो गोरा जायफ्रा 65 बोसोर बैसोनि जायफ्रा आबै आबौमोन दङ, गोबां जोंनि मानसिफ्रा जायफ्रा दिनै जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदि जोंनि बिबै बिबौमोनखौ मान बावनाय हाबाफारिफोरखौ बावलांनो हमदों। दा बे मिजिं बे थांखिखौनो लानानै आङो दिनैल' नङा, थांनाय सम माखासे समनिफ्रायनो बेबायदि मा होनदों बैसोगोरा बरायनाय हाबाफारिफोरखौ आङो लाबोबाय थादों। आरो बिथांमोननो आङो गांफा गांफा दख'नाजों लोगोसे ब्लाउस आरो जायफोरा आबौमोन बिथांमोननो गामसा आरो गस्ला गेन्दि बेबायदि होनाय जादों। थिग दिनैबो बेहाय गासै 18 जन आबैमोन आरो 8 जन आबौमोन आरो गासै 4 फरायसा, जायफ्रा फरायसाफ्रा दिनै फरायनाय अबस्थायाव गोबां नोरजिया, गोरिब गुन्द्रानि बिमा बिफानि फिसाफोर, बेबायदि फरायसाफोरखौ बरायनो मोननानै आरो आबै आबौमोनखौ बरायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बिथांमोननि आसिरबादखौ जोंनो जेब्लायबो नांगौ आरो बर' समाजाव जों जुदि थांनानै थानांगौब्ला जों जेब्लायबो गेदेरखौ जों मान होनांगोन। दा जोंनि गोबां बेबायदि मा होनदों फिसाफोर दङ, जायफ्रा जोंनि बिदा फंबायफोर दङ, बिथांमोना दिनै मा होनदों साख्रि बाख्रि मावनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव थानानै गावनि बिमा बिफा, गावनि बिबै बिबौफोरखौ मान सनमान होनायफोरखौ जोङो खोब खम नुनो मोन्दों। दा ओंखायनो बे थासारियाव जाहाथे मोनसे जागरन बायदि जाय बाथ्राफोरखौ लानानै दिनै आं मोनसे फोजाखांदों, जाहाथे बेखौ लानानै गावनि फिसाफ्रा जेब्लायबो गावनि बिमा बिफाफोरखौ जाहाथे बोसोरै गोसोखाङो, जेब्लायबो बिथांमोननो अननायखौ होयो, जेब्लायबो गावनि बिबै बिबौखौ जेब्लायबो मान सनमान होयो। बे मिजिं आरो बे माबाखौ लानानैनो, थांखिखौ लानानै आं जेब्ला दिनै बे थुरिबारि गामियाव आङो बेबायदि आबै आबौमोनजों दसे ज' सुखु दुखु खैफोद आफोदनि बाथ्राफोरखौ जोङो शेयार खालायलायनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आसा खालायो अखल बे थुरिबारि नङा, जोंनि मोनफ्रोमबो बे बर' गामियाव क'क्राझाराव जेराव जोङो 65+, बबेबा बबेबा गामिफ्राव आं नायदों 65+नि फ्राय बोराय बुरैफ्रानो गैला, खोब खम, बबेबा गामिफ्राव सासे सानै। दा बेबायदि जेरावखि सासे सानैयानो जा, जेरावखि 10 जन 15 20 जनानो जाया मानो, बे गामिफ्राव जेब्लायबो आं थांनानै बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारिफोरखौ आं लालांबाय थागोन। जेब्लासिम आङो बे हाबाफारिखौ मावबाय, जेब्ला आं बेखौ मावलांबाय थानो थाखाय आं जानजि खाफागोन। आरो बेहाय खुनु मोनसे जोंहा बयहाबो बिबान दङ। दिनै आंबो माने सासे बिमा बिफानि सासे आंबो गथ', बे हिसाबै आंहाबो बिबै बिबौ दंमोन, आंहाबो बिमा बिफा दंमोन, नाथाय आंनि बिमा बिफा बिबै बिबौआ गैला दिनै बे बुहुमाव। बिथांमोनखौ गोसोखांनायजों लोगोसे बिथांमोनखौ गोसोआव लानानै जाहाथे बिथांमोनखौ दिनै आङो बे संसाराव नुवाखैब्लाबो, जाहाथे जोंनि जायफोरा दिनै बे जोंनि बर' ओनसोलाव थानाय जायफोरा जोंनि आबै आबौमोन दं, बिथांमोनखौ जाहाथे आङो जेब्लायबो बेबायदिनो सिबिलांबाय थानो हायो, बिथांमोनखौ मान बावलांबाय थानो हायो, बे उद्देश्यजोंनो आं दिनै बे हाबाफारिखौ मावनाय जादों। नोंसोरो अननानै होदों जोंहा, नोंसोरनो बोर होगोनब्रा जोङो अननानै फिसाफोर होदों होननानै। दिनै मा मा होलांखो अशक सारा? दख'ना होबाय, ब्लाउस होबाय, ओमफ्राय बोरायनो गस्ला नामा गामसा। फैनो हायाखिसै नालाय बोराया, रावबो गैया न'आव, आखायनो फैयाखिसै। बिदिनोसै, माथो बुंनो रोंबावनो गोसोआव आंलाय। माबायदि मोनदों बेखौ मोननानै? मोजां मोनदोंलै आबौमोन, गोजोनबाय। जों नुफेराखैमोन, खोनाफेराखैमोन, थैलायलांसै बेबादिखौ नुफेराखैबो। सिगां समाव रावबो बिदि गैया। फैयाखैमोन। उमहो, गैया। नोंथांमोनखौ मान बावदों। जोंनि गामियाव बोराय आरो बुरै बैसोगोराफोरनो दा थैनोसै समाव बिसोरखौ एसे गोजोनलांथों होननानै बिथांमोनहा साननानै होफैदों। हौवाफोरनो गामसा गांसे, गिन्जि गांसे आरो हिन्जावफोर महिलाफोरनो दख'ना होदों नामा, गांफा गांफा गस्लाबो। औ, जों माने गोजोननाय मोन्दों, मानो होनबा बेबायदि अनलायनो रोंदोंब्ला बिथांमोनहा जोबोद साननो गोरों। जाहाथे बेबायदिनो अनलायनानै थायो जोंनि मानसिफ्रा, बिदिनो सहाय सुबिदा होलाय लायो। जों बेखौनो आसा खालामदों आरो जाहाथे हेंथा हेंथि जालायलाया गावजों गाव। खामानिया मावोबा बिदिनो मोजाङैनो मावलांनांगौ आरो। बिथांमोनखौ जों आशिरबाद होदों, जाहाथे बिथांमोननि खामानि मावनो आखायाव लानाया मोजाङै मोजाङै मावलांनो हाथों, जै जाथों जेब्लाबो। आरो बिथांमोननि आदर्शआनो जोंनावबो थानांगोन, गाव गावनि फिसा फिसौफोरखौबो अनलायनांगोन, लोगोसे गावनि हारिफोरखौबो जोङो अनलायनानै थालायनांगौ। जों बेखौनो लुगैयो आरो जों पाब्लिकआ। आरो आं मा बुंबावनो।